비파 गैयैनिफ्रायनो थानो सुखुवाखै बे साननैया मा बुंनो बिफानि बाथ्रा सप्तासेखौनो थादिया न'आव थांफिनबायसो गुवाहाटियाव साननैसो था होनबाय नाथाय खोथा खामानि गैया खालि गुवाहाटिल' मालाय गुबुनफ्रा गामिफ्रावनो खामानि मावनानै जागासिनो बिनियाव खालि गुवाहाटिल' सोरबा गोसोथोनाय हिनजावफोरसो दं नामाथाय र' थांनां सानसे सिआइडि खालामनो सिरि Tí tan đập tí cho mình tí tan đập lưới cho mình lưới, tí tan đập tầm cho mình tầm, tí tan đập lưới cho mình lưới, tí tan đập ba cho mình ba, tí tan đập tổ cho mình tổ, tí tan đập ni cho mình ni, tí tan đập đánh cho mình đánh, tí tan đập gu cho mình gu, tí tan đập chỉ cho mình chỉ. Nơi tan đập kèn cho mình nơi tan đập nơi cho mình lưới, nơi tan đập ba cho mình ba, nơi tan đập tổ cho mình gì nơi nơi tan đập nơi cho mình gì nơi nơi tan đập tan cho mình gì đó nơi tan đập vui cho mình gì đó nơi tan đập gì ngày gì tam tan đập gì cho mình tam tan đập nơi cho mình đó tam tan đập tam cho mình vui tam tan đập lý cho mình gì nơi tam tan đập ba cho mình gì ba tam tan đập đó cho mình 와 프라이는 미국 토라이 tam tan đập ni cho mình nơi gì thế tam tan đập Cạnh cho mình nơi dịp lời. 야, 너 무슨 약간 프라이는 비야? 아, 내 몰라 나가라 는 비야? 너 무슨 약간 프라이는 거? 하? 그 크랭 카르는 거. 에이, 바쁘라. 비도 무슨 말 하나만 하는 거? 하? 그 크랭 카르. Mami, ang tong pang tiao di lang nga pulay ka chino. 슬픈 사연에 그도 무슨 지랄 프라이냐? 하? Labu kung tiao ko ang hal chino pulay ng kuchujuan na pulay dun. 그 크랭 카르 아짜 카베 마사는 거는 사빠빠 부게 독도 놀랑너. 그 크랭 카르 카르. Umang na dong pang tiao ka kuna pulay ba chugu chu tayo. 그 크랭 카르 말 카르. 컨시붕에는 많이 나는 거? 하? Ka lang mo tiao no pulay ko nang ha. Mo jamon ka jung tiao ka kuna pulay na chu. 카라 쓴다는 거? 고나라 버르 할 맞으면 르비요? 하? 마마 되게. 무슨 약간 哎呦我的妈！ 아, 너 진짜 이거 봐. 코로서로서 부른 살래 양반 파. 자, 왜 받은 거나 뭐 대비요? 비용리야? Dabi hamda. Dabi hamda. Trong nó cái hay mang chật đấy. Bạn bây giờ đi mà. Mama thừa hay. Trong nó cái hay mang chật ngồi lấy. Mang thịt phơi trong nó cái à. Mau gì vậy mà thịt này. Malang phải thịt bilang ngồi lấy. Cứ thằng nó 무슨 하냐 코. 너로라. mang thịt phơi trong nó cái à. Dabli. Bây giờ nó mới sebelum mahab lang kubai. Ma, kekerasan lebih papi buria lai. Bawa ke Thailand siapa? Oh, ke biman dia. Masa ke, Bukan masuk rumah hamil kena lai. Papa, mahan dah hanyang lai, ha? Dah han pe ka bi bisa dong nang ka bi ham dah ni. Papa, no cuma tanam bermat pang te kono harabia. Ham dah bi ham dah dong nang ko. 언다 보는 단둥아 마hen저 헌영라이 어? 나강은 능용네 너 사실 그 탈로가 그래 나로츠 비함드 앙케 비디 바트라 봉나 그 탈로가 그래 나로 타로 앙 비디 그 탈로가 그래 만티뇽아 내가 그 뭐서 산등 너다 그래 그 방불에 타는 마마로가나 허하는 거 어? 아유 말로가나 허덩 앙라이 방불에 플랜라이 르그 그는 뭐나 그 정만 티고라이 뭐래 비동 만티야 어? 뭐래 링홀레 만티고 페베바 난 루기 토동앙 컨탈고 빠빠빠빠 댄서라 또 부디 하는 거 같은 능라이 봐봐 그 비그리 산등 그 탈로가나 하나나 정이 소살고 시빠시고만 알았다 한탈 끝나게 바로는 거 어? 비함드 만에 비디 사는 능라이 앙콜라이 어? 앙 비디 그분이 바트라 걸로가나 하나니 라오니 우송살고 치파야 앙 그럽스 허여 미티바이 नोंनि संसारा आं गैयामोनबा माब्लाबानो बायबायमोन मिथिबाय आं थोगोरो फैना लाखिदों नोंनि संसारखौ नङाब्ला बे खान्थाला माब्लाबानो गदायलाबायमोन आं थो बुजायना बेखौ लाखिदों हो नों आरो आंखौ रागा जोंबाय थायो खोथा लगायना होग्राना आं बिदि नङा बे मावदिया मालायनि संसारखौ सिफायग्रा गोरोबहोनासो लाखियो आं बिदि फै नोंनि बाथ्राफोरखौ जेबो हमनो हाया दानो गोरै रायज्लायनानै सेलेबनो लगायना होयो नोङो
आरो बे खान्थाला गलायलांनाय बाथ्राखौ आं मिथिखायो नों खोन्थालायनाङा खान्थाला गदायला मारसिगोन नामा बिदिब्ला आंथ' ओरैनोसो बुंदोंमोन बाथ्राया नों मारगे बिदिब्ला बांबुला बिफाया बिदिसो प्लेनिं खालामथारो गदाय लाबोनो ओंखायनोथ' न'आव थाया खालि गुवाहाटि लाबोनायल' जा बे गदाय न'आव आगान होब्लानो सानैखौ दानस'खागोन आं ओइ हिन्जाव मा सानबाय थाखो नोंलाय हो गैया नोंनि खाफाला सैमा खिदलानायसो हा सैमा खिदलानायसो जाबाय होनबा बे खाफाला आंनिया सैमा खिदला जानायथ' आरो नोंनि खाफाला हौवाजोंबो खावलाय लाजाया गथ'जोंबो असान्थि आं मा खालामनाया मोजां जागोन देलाय मावजियाय आरो मा खोन्थानाय नोंनो बांबुलाय फैया गदाय लाबोनोसो होनना बुंबाय थादोंमोन आंनि सिगाङाव नाथाय आंबो डेन्जार बुस्थु ना खेबबो थिखायाखै थाव होबाय आं सोबानाया हो गदाय लाबोनो नोङो होननानै न'नि इसिबां समायना लक्ष्मी हिन्जाव दं फट' दोनो नोंनो आरो गदाय नांबावगौ होननानै रायजादों आंजों सोब्बा जादों बियो खान्थाला हिन्जाव नांबावगौ बेनो सासे समायना हिन्जाव थानानै ओइ मावजिया नों रायदों मोजांसो मोनदों आं नों रायाबाथ' बियो गदाय लाबोसिगौमोन लाथारसिगौमोन बियो गदाय मिन्थिबाय आं रायामोनब्ला नै बेथेनोबो बल मानोबो ओइ मावजियाय फै जौ खापसे लोंफै नों बिराद गोदोर खैफोदनिफ्राय बासायबाय आंखौ ओइ बिहामदो आं जौ लोङा जौ गालबाय नों जुदि आंखौ अनदोब्ला आलु दरनै पियास दरसे हर आं बेखौनो लाना थांगोन बेजोंनो सान्थि जागोन आङो जेबो मोनजायाखैहाय फुंनिफ्राय मैगङानो गैया मिथिबाय अनदोबा आंनो हर आलु दरनै पियास दरसे र' आं बिदिब्ला लाना फैनि बिदिनो स्लेब बुंनानै दाब्लिनिफ्राय बुस्थु लांनांगोनहाय नङाबा जानाय नङा खेलफ्रिथार बि दाब्लिया नैहाय मावजिया बेखौ लादो खान्थाल बेगर आरो पियासजों होबाय आङो आलु गैला बाहाय जाथारगोनहाय बेखौबाबो संना जाहैथारगोन आङो बे खान्थाल बेगरखौ बाथोन देना जागोन आङो माबाहाय दावदै दैथे मोननायमोनब्ला मोजां जाथारगौमोनहाय एवना जागौमोन आङो माबाहाय ओइ दाउआ मैयासो फार्स्ट दैदों बेखौ नोंनो हरबा दाउआ दैनाय नङा आं सान्दों दावदै जाब्लाथाय एसे बोलो जागोन होननानै खान्थालखौ थाव खेरें होबावनांगोन ना बे हिन्जाव गदाय लानो ओंखारबाय थायोना ओंखायनो दालाय बुरै बोलो फैनांलाय दावदै मोनजायाबालाय दे जेबो नंला दे आयै देनां बुरजा दैबा नोंनो हरगोन आङो दे बिदिब्ला थांसै आङो दे थां आरो मोनसे बाथ्रा बे नोंनि सैमा खिदलानाय खाफालखौ लानानै गाबबाय थानाङा हिन्जाव होमबा मा खालामनाया मोजां जागोन देलाय बोरै खारहोगोन आं बे सैमा खिदलानाय खाफालखौ बेनि थाखाय मोनसेल' राहा दं बेखौ खालामब्ला नोंनि संसारा गोजोन जागोन आरो बे सैमा खिदलानाय खाफाला खारगोन आयौ देलाय खोन्थालाय मावजियाय आं मा खालामनांगोन नोङो दानो गोख्रै सैमा खि लद्दासे नागिरना लायथां आरो बे सैमा खिखौ लानानै फुजा खालाम नाथाय मोनसे बाथ्रा बे सैमा खियाव साथि लगायनाङा धुप थनैल' लगाय ओमफ्राय सैमा खिनाव बोल बिबानो जाबाय जे आंनि संसारा गोजोन जाथों होननानै बे आंनि सैमा खिदलानाय खाफाला गुबुनाव खिदलायथों होननानै बोल बिबानो जाबाय बिंले हिन्जाव दे उफाय गैला सैमा खिबाबो फुजिनांसिगोन खाफालानो बेनो जाबाय ओं दे थां दानो नागिरथां सैमा खिया थाब खालामदो थेबां हायो ओं दे आं नागिरहैनि बै बारिथिं सैमाया बावलाय ओरैनोबा फैयो दिनैखाय फैयाखै आरो मोनसे बाथ्रा दाब्लि बे सैमा खिया फुजिखांनानै साहाथिं गारबानो जाबाय मेगन मिथिबना औवा मोनसेयावनो नङाब्ला जानाय नङा मिथिबाय मेगन मिथिबना गारबानो जाबाय साहाथिं औवा मोनसेयावनो दे जागोन दे आं गोसोआव थाखाबाय थां गोख्रै दासो मोनदो दाब्लि हो आंखौ रायनाया सानसे आंखौ अपमान खालामनाया दासो मोनदो हो खुलुम नोङो सैमा खिखौ खाफाल गैयै हिन्जाव आरो लगायना होबावगोन आं बे खान्थालनो बुद्दा होबावगोन आं बेखौ थिखिनि साबदा होगोन आं बेखौ दाब्लिखौ सैना मोनाखै बियो आंखौ बिसिनि संसारखौ आङो गावसो होगोन बे खान्थालनो गदाय लाबोना होफैगोन आं बे दाब्लिया बुद्दाथों बियो सानसे समाव आंखौ रायदोंमोन ना बियो बावगाराखै आङो बियो मावजिया सिनाय मोनाखै आंखौ बियो जगायना बुद्दा होबावगोन आं बेखौ थिखिनि सामनानै बाहेर खामहोगोन आं बेखौ सिनाय मोनाखै बे आंखौ आंनि मुङाबो मावजिसोहाय मेव गाबग्रा सिनाय मोनाखै बे आंखौ दाब्लिया सैमायाबा हले ओरैनोबा फैयो दिनैखाय फैयाखै बहा मोननांगौ आंलाय सैमा खिखौलाय लामा थिखांनिल' आं नागिरनो बहा मोनगोन दालाय आंलाय सैमा खिखौलाय
खारहैबा हले सैमाफोरखौ जेव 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 नुयो होखारग'नोनो हाया दिनैखाय मासेबो गैया सैमायानो बहा मोनगोन दालाय आंलाय सैमाखौलाय हे गसाय मोनमारबाय आं हे प्रभु आं साननायखौ जाफुंहोसिगोन नोङो मोजां फुजिनांगोनहाय आंहा नङाब्ला आं बे सैमा खिदलानाय खाफाला खारनाय नङा हे सैमाखि नों आंखौ नायफिनहर आंनि खाफालनिफ्राय गोजान जा नोङो हे सैमाखि आंनि खाफालाव मानो खिदलाखो नोङो गुबुननि खाफालाव खिदलाय थां आंनि संसारखौ गोजोन लाबो नोङो आंनि सैमा खिदलानाय खाफालखौ नोङो गोजान जाहोर आंखौ नायफिनहर जों सानैखौ अनलायहो बामबुला बिफाखौसो आंखौजों हे सैमाखि राजा नों आंनि खाफालनिफ्राय गोजान जालां आंखौ नायफिनहर